11 मानदायनि एमएलए स्वप्ना देबबर्मानो मानदाय एसेम्बलिनि लुकुरक गोबां बो दिउना बनो कप्लाय ख्लायका काबिनि जोंदाल तंमरनो कातिरनानि बागिनो हाफंनि थानायाव कक सानानि बागिनो लुकुरकनि मानथायनो तुबि फायनानि बागिनो लुकुरक खापुइतो बाय एमएलए स्वप्ना देबबर्मानो गोबां बुदबाय कप्लाय ख्लायका आबनि बागिनो एमएलए स्वप्ना देबबर्मा बहायनो मानदाय आमजनि गोबां लुकुरकनि जोंजालनि लगियो बसाजाक बो दिना कोब्रा बिसि बिरगुदास बिसि खामतिं बिसि रक तिनी थांगै बेरायनायखा एमएलए स्वप्ना देबबर्मा ओ आमचायो लामा हामियांगमानि लामा स्नामजगि तंबनि रक सामुं बसक सकांगै तंखा बाहायके स्नामजगि तंखा बो ओ लामा रकनो थांगै नायखा तै कामनि लुकुरक बै बहायनो मालायि लुकुरकनि जोंजाल तामो तामो तंग आबो बहायनो मालाय गगलाम सालायफेका एमएलए स्वप्ना देबबर्मा हामबाय तिनी मानदाय एलाकानि बिसिं कलाइजाक आरो वो बिगुदास बिसियावबो बिजिट खालायलायखा आरो लामा जेटा आगि जों बिजिट खालायखांनानै आबो कामरकनि जा आबो किता नायखा ताई जेटा कामनि जा गया आबो किता नायखा आबो पिडब्लिउडी बे सामु रुबा नि दप बाय सामगा खालायमान हिनामिनि आबो 20 मिटार कानानि हिनांखाय आबो जागा किता रहनानि नांगौ किन्तु आगि सिकां बिजिट खायखांख्रोनो सिकां जागा बरफ जानजानि बाउन्डारि गानां तमाबा जागा याखाय मायानि बागै और उठनो क्लाइमायानि तंगो और उठनो पिडब्लिउडी बाय क्लाइमाया हिनांखाय तामबाय क्लाइमान आरडी बाय क्लाइमान ना सीसी रूट गाबो और बलाय लामा कलक सीसी रूट बंगला बाहाय के क्लाइमान तंगाबो नायलायानि चेष्टा खालायानो उलो तमा खालायनाय नायमानि बिसिंति इंगाय तै बं और नायखा और बिगुदास बिसिनि जेटा फान आकट जे तंमानि बराव अफ फाननि बिसिंति पीडीएफ फान दं बिसिंति बराव गाबो बंनि जे अफिस तंमानि स्लिम रक बराव खायनानि नाय दङ काहाम ककनो बराव खायनाय लामा रक प्राय नंनि दङ दै रकनि प्रब्लेम दङ दैनि हिंगांका आयरननि प्रब्लेम कैसा रिपेयर वास खायजाया आबनि प्रब्लेम रक बराव विभिन्न प्रब्लेम रक सालायका प्रब्लेम रक नालायका कैसा हिंगांका जों और फायते जों और सिनाय खामतिं बिसियाव बखाय सकायका खामतिं बिसियाव बर अमहायनो लामानि प्रब्लेम अबखाय लामा पीडब्लिउडी रूट नो अफिसनि बा गारो खाय माने साइड वाल काक जाग्रक अमरक तंगो कैसा हिंगांकाय एकदम पहाड़ साकाव आबो तामने आबो पाथर स्लेब लाइजाक निबागिनाय आरो ने हा वागिनाय सरगो कलाय थेकिया आबनि बागै किसा आबनि प्रब्लेम तंगो आबो द्रजार गारि रक्तुइनाय आबो परिष्कार खाय इखाय नंनाय ताय साइड वाल लगनांगो आबो रक जों विजिट खालायके बंनि आरो बो तुरंनि प्रब्लेम तंगो अ खामतिं बिसियावबो दैनि प्रब्लेम जत जागोन प्राय जागोन दैनि प्रब्लेम तंगो बाहाय के अ दैनि प्रब्लेम रक आबो जों नायनाय अमहाय जों विजिट खालायके para प्रतिबेशी रखनी जेटा तकेसा दाबि दङ बंगाबो कायतो आरो तकेसा डब्ल्यूएस नि जे दैनि प्रब्लेम जागावो न आबका पाइजाक न मोटामोटी पाइजाक आरो शुद्ध पाइप रक बवै आकौइनाय फिट खायना सिन सतंसो कारेन्ट रक जतन फिट खायजाक शुद्ध पाइप बवै आकौइ रिखांखानो आबो निखानो दति आबो जाहाथे रिना निखां आं डब्ल्यूएस रक पक्साना